नोंसिनि खिन्थानानै मा जाबावगोन दानो खिन्थागोन दानो फैसा बिगोन बबेनिफ्राय फैया ओइ जारमोन नैबे आंना लोगोआ दहाय जौ लोंनायाव दखानदारजों थिगसे बुजादों आं गामियाव थायोमोन आं टाउनाव फैदों थाखा फैसानि थाखाय आं दा बिजनेस मावो माबायदि बिजनेस एक्चुअली आं आसा खालामो चिरां डिस्ट्रिक्टआवहाय फार्स्ट टाइम कमेडि मोनसे फिल्म बे जोनोम जादों आसा खालामदों थारैनो आं मोजां जागोन होननानै सानदों जिहेतु जिर'ल आंबो दं बे हिसाबै आं एसे आन्दाज मोनदों जे फिल्मा थारैनो समाजजों एसे माने गनायजाथाव जागोन होननानै आं आसा खालामो समाजनिथ' खोथा नंला बियो जास्ट मोनसे जाहैबाय मोनसे कमेडि मोनसे मिउजिक बा मोनसे राव जे बुस्थुखौ समाजा नायनानै मोजां मोनो मिनियो दा बेखौ लानानै जेन'बा लाफादुगा मोनसे सिनेमाखौ बानायनाय जादों एक्चुअलि आं बे लाफादुगायावहाय बिफानि मोनसे रल खालामदों आं एक्ट्रेसनि बिफा जादों आंथ' मोजांखौनो मोनदों आसा खालामो आं जाहाथे फैबाय थानाय समाव लाफादुगा बायदि जाहाथे जोंनि चिरां डिस्ट्रिक्टआवहाय मोजां बेबायदिनो जुदि कमेडि जुदि फिल्म बरननो हायोब्ला बा सोरबा ओंखारबावोब्ला दा नाजानाय थागोन आरो मोजाङानो जागोन होननानै सानदों एक्चुअलि आं मोनसे खोथाखौ बुंगोन दिनैनि समाव दिनै लाफादुगा होननानै बुङोब्ला मथा मथि 2 बोसोर थांबाय देग्लायसो बे जोनोम मोनबाय आसा खालामो आं बयबो रायजो राजाफोरखौ जाहाथे बे लाफादुगा सिनेमाखौ गोसो गोरबोजोंनो बजबनानै लायो आं चिरां जिल्ला बड' सिने आर्टिस्ट एस'सियेसन जानानै मावफुं आफादगिरि जानानै आं बेखौनो खावलायनो सानो अल बर' रायजो राजाफोरखौ जाहाथे नोंथांमोना जाथिनि राव आरो धोरोम बासियालासे हारिनि मोनसे हारिमुखौ फोथांनानै लाखिनो थाखाय जाहाथे हेफाजाब होयो आं बेखौनो आंनि गोसो गोरबोनिफ्राय गासैबो बर' रायजो राजानिसिम सिबिनाय आरो अननाय जासिहरनानै बेखौनो खावलायहरनाय जाबाय थारैनो लाफादुगायाव मोनसे जोङो कन्टेक्ट नाम्बार होदों बे नाम्बारजोंनो बिथांमोना बे लाफादुगाखौ कन्टेक्ट खालामनो हागोन आरो बेजोंनो सबखिसु जेरावखि लाङा मानो बेनिफ्रायनो नोंथांमोना केसेटखौ लांफैनो हागोन आसा खालामो जाहाथे रायजो राजाफ्रा बे लाफादुगाखौ जाहाथे बे कन्टेक्ट नाम्बाराव कन्टेक्ट खालामनानै रायजो राजाफ्रा अनसायनानै लायो आरो नायो उननि प्रजेक्टआव जों दायो बुंथ'नो हाया खिन्थु थांखिया दङ जों सावरायगासिनो दङ हयथ' 1-2 मासनि गेजेरावनो जों बर' सिने आर्टिस्ट एस'सियेसना मोनसे गिदिर थांखि लादों मोनसे हिस्ट'रिकेल मोनसे जों फिल्म बानायनो थाखाय जों सावरायगासिनो दङ जिरायगासिनो दङ एफा गिदिर स्क्रिप्टखौ थारमाने सासे सानैजोंथ' हाया गोबां थाखा फैसानि खोथा थाहैबाय फाइनान्सियेल खोथा थाहैबाय गोबां टेकनिकेलनि प्रब्लेम जाहैगोन बे हिसाबै जों गोबां गिदिर गिलावफोरजों सावरायगासिनो दङ निस्सय आं आसा खालामो जोंनि थांखिया मास मोनसे मोननैनि गेजेरावहाय महर मोनगोन आं चिरां जिल्ला बिसानि गाहाय नेहाथारि आं खाफाल गोनां होनना बुंजागोन मानो होनोब्ला दिनैनि बे प्रिमियार बे हाबाफारियाव लाफादुगा बे बेखेवनाय हाबाफारियाव जायखौ आलासि महरै लिंहरदोंमोन बिथाङा हरखाबै फैनो हायाखै बेनि थाखाय बिथांनि बदलै आंखौ थिननायलाय आं बे बिबानखौ लानांदों आं गोजोनदों दिनैनि बे लाफादुगा बे सिनेमाया बेखेवजाबाय आंनि आखाइनिफ्राय खाफाल गोनां आं सानो आरो माने लाफादुगा दिनैसो बेखेवदों नालाय आंबो क्लियार नुजोबाखै बिनि पिक्सारखौ एबार नायनो होननानै आं फैदों नायनो होननानैसो फैदोंमोन थेवब्लाबो जोंनि बे बिसानि मानगोनां आफादगिरिया बिथाङा गावनो रल खालामदों हिसाबै बिथाङा आंखौ बे हाबाफारिखौ खाबु होदों बेनि थाखाय बिथांनिसिमबो आंनिफ्राय स्पेसियेलि थेंक्स आंनिफ्राय बिनो चिरां जिल्ला बिसानि जानानै आं रायजो राजानि अनसायनायखौ लुबैयो मानो होनोब्ला जोंनि बर' समाजाव गावजों गावनो हेल्प एबा सहाय होलायाब्ला गावजों गावनो नायलायाबा बेबो मोनसे थांना थानायनि खाबु थायो बे हिसाबै जोंनि समाजाव गोदोनिफ्रायनो बेबायदि गामि ओनसोलाव बेबायदि श'फ्रा जाबोगासिनो दङ बेनिखायनो आङो दाबो जोंनि लाइमोन सेंग्रा सिख्लाफ्रा बेयाव इनभल्भ जादों जिहेतु लाफादुगा बे टीमा जेन साबसिन हामसिन खालामनो हायो बेनि थाखाय रायजो राजानि हेल्पआ गोनांथि आरो